बा मान साखाखौलाय हुगारसोखो साखा ए रायजोफोर माने मिया गोदान लाबोदों गारिखौ बिखौ साखाखौनो हुगारगासिनो ओमफ्राय माखो हुगारदोंनो दिनै गोदान हिसाबै ओरैबायदि हुगारदों हिनजावनिसो ओमफ्राय माबायदि नांखो नोंलाय बे गारिखौ नुनानै दाथ' दुखुसो मोनबाय आङो दा जाहा हिनजावाबोथ' बिसिगोन आंबोथ' होनांसिगोन नंगौ थिग खुरांखौ नायनो लोगोआनो आरो हिनजावनो होबायबा आंबोथ' होनांसिगोन ओमफ्राय माखो हुगारदोंनो दिनै गोदान हिसाबै दानाबा गोसोखौ मानिस्राला सासेया ओरैबायदि गोसोखौ दुखु मोनगासिनो दङ गारिखौ सलायनो मोनि आरो नाय सलायथारसिगोन जोंब्रा बिथाङा होथारबाय